Please subscribe to my YouTube channel and hit the bell icon. बयनिसिमबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे गुरै खावलायोदि अननानै आंनि बे YouTube चेनेलखौ गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामलां। थ' बिदिबा होमबा जों दिनै सोलोंसै YouTubeखौ जोङो बोरै डार्क मोडआव दोननो हागोन। जेनेबा जोंनि मेगननि पावारखौ जेनेबा बोयो नालाय जेनेबा वाइटआ बिनि थाखायनो जों बेखौ डार्क मोडआव बोरै दोनगोन बेखौ सोलोंगोन। नोंथांमोना सिगाङावनो YouTubeआव फैदो। YouTubeआव फैनायनि उनाव नोंथांमोना बे राइट कर्नाराव नोंनि जेनेबा एकाउन्टआव बे थुना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंसोर बे सेटिंसआव थुनानै होबानो जाबाय। सेटिंस थुनायनि उनाव नोंथांमोना नुदों बे जेनेरेलाव थांदो। जेनेरेल थांनायनि उनाव नोंथांमोना बे डार्क थिम बे नोंथांमोना बेखौ अन खालामना होबानो जाबाय। जेरै अन खालामनाय लोगो लोगो बे गासिबो डार्क मोडआव जाबाय, ब्लेकआव जाजोब्बाय। नोंथाङा नायनो हागोन चेनेलाव बे नायदो YouTubeनि स्क्रिनावबो ब्लेक जाजोब्बाय दा। बे भिडिअखौ आं बानायनाय जादों गोबां मानसियानो YouTube नायो नाथायबा बिसोरो बेबायदि मोडआव दोननानै नाया। बेनिखायनो मेगननि थाखाय खहा जायो बेबायदि नायोबा। बेनिखायनो ब्लेक मोडआव दोननानै नायनांगौ। बेनोमोन भिडिअआ। थेंक इउ, गोजोन्थों रायजोफोर।